Nih ya, kap गिदिर मोनब्रै लाबाय ओमफ्राय नैबे बिस्कुटखौ लाबाय निउट्रिसइसखौ बाबुनो लांनि बेखौ हाय लोगोफोर गुड मर्निं आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय आं दा बाबुखौ डक्टरनियाव लांनो नागिरदों बाबुनि माने बे गद'आ बेखिनियाव माने साबाय थायोनो एसे साबाय थायो होनना बुंनाया दिनै सानबासो जाबाय थेवब्लाबो स्कुलाव लांबाय थादोंमोन मैयाबो थांदोंमोन प्रग्राम जाबाय थादोंना ओमफ्राय दिनै एसे बारा जादोंनो एसे माने बारा मोनदों आरो बे सानायखौ बिनिखायनो आं डक्टरनियाव लांनो नागिरदों ओमफ्राय प्रग्रामाबो गाबोन लास्ट डे ना गाबोनथ' लांनोनो नांगोन एक्टिंफोरखौ फोरोंबाय थादोंनो दाथ' गाबोन लांनोनो नांगोन ना बिनिखायनो दिनै डक्टर देखायनानै सानायखौ एसे थिग खालामना लानि ओमफ्राय गगा मोनदोंबो लोमजादोंबो बेखौ एसे थिग खालामना लानि बेनिखायनो आं दा डक्टरनियाव लांनि बाबुखौ लोमजादों माने गद'आ साबाय थादों ओइ गैया मोनफैबाय जोङो नैया बेयावनो नायो सारा ओमफ्राय 3 नाम्बार टिकेट मोनदों 3 नाम्बार मोनदों आरोना बेनि उनावनो हाबनो मोनसिगोन जोङो बाबुखौ लानानै न'आव मोनफैबाय दासो ओमफ्राय नैया मुलि लिरनाया गद'ल'सो साबाय थायोमोन नालाय बाबुआ ओमफ्राय गद'आव माने एसे इनफेक्सन जादोंनो आरो बेखिनियाव आरो डक्टरा बुंदों गद'नि अबस्थाया एसे गाज्रि होननानै माने थान्दा हाबदोंनो थान्दानि थाखायनो बेबायदि जादों होनना बुंदों डक्टरा ओमफ्राय मुलिखौ लिरना होदों मुलिखौ जाहोनायनि माबोरै जायो आरो थान्दानि थाखायसो जादों नालाय ओमफ्राय बिनिखायनो माफ्लाफोरखौ बायनानै लाना फैबाय बाबुनि ओमफ्राय दा आङो खामानियाव थांनो गोनां दङ एसे लोगोफोर फैगोन सानै दा बिसोरो फैबाथाय थांनि आंबो खामानियाव बाबुआ थागोन इदिनो बाबुआ लोमजायाखैना गद'ल'सो सादोंमोन जोङो खैराबारियाव थांनो नागिरदों लोगो मरल'गो रुथिया आंनि बेस्ट फ्रेन्डआ नैबे बिनो आंनि बेस्ट फ्रेन्ड दे अन्नानै साबस्क्राइब खालाम आंनि लोगोनि चेनेलखौ बहुत हेल्प खालामो फैनानै साहा लोंबाय जोङो नैया जि ओंखाम उखैदोंमोन माने बिसोरो माने उखैयाखै आंसो उखैदों आंबो आरो टंलायाव थांनानै फैबायना आंखौ डक्टरनियाव लांदोंमोन नैया रुटि जादों आङो रुटि जोंनिया खामानिया मोनागोन खामानियानो माने जि मानसि जों जि खामानियाव फैदों थाब जानाय खामानियानो नङा माने मोनाखागोन संनाया बेनिखायनो जाग्रोनानै लानोसै दा भितराव हाबबा आरो ओंखारबोनानै मोनजानाय नङा जानो मोननाय नङा नै लोगोफोर 3:30 जाबाय जोंनिया खामानिया दासो जोबदो माने सानसे माने खामानि मावबाय जोङो नैया आंनिया लोगो सानिया काल दा 3:30 जों माने ओंखामसो जागोन ना साहासो लोंगोन जाबाय बेबायदि ओमफ्राय थांनि दा नै जों तिनिआलि सकाव दङ दासो खामानिनिफ्राय ओंखारबोदों जों दा दखानाव हाबदों नैया लोगोफोरा प्लेट लायोनो काप प्लेट लायोनो नायगासिनो ओमफ्राय आङो नै बिस्कुटखौ लानोसै नामा मोनसे दखानि बाबुआ मिनिदों दखानि बाबुआ मिनिदों नैया नै बे सेटखौ लाबाय माने आंनि लोगोआ पसन्द जादों बेखौ প্লাষ্টিকটো নহয় তো এটা ভাল কোৱালিটিৰ মাল প্লাষ্টিকটো হলে ফাটি যায় এটা না ফাটে এটা অর্ডিনারি মাল আছে এটা ফাটি যায় এটা না ফাটে
Nih, kap गिदिर मोनब्रै लाबाय ओमफ्राय नैबे बिस्कुटखौ लाबाय निउट्रिसइसखौ बाबुनो लांनि बेखौ पास्ता जाबाय खैराबारि टाउनावनो ओमफ्राय न'आव मोनहैबा 1 घन्टा लागोन 6टासो जाहैगोन आरो न'आव मोनहैबाथाय लोगोआ काप प्लेट लादों ओमफ्राय आरो लोगो सासेया बिस्कुट लादों बिस्कुट लाबाय खनना लांफानोसै नामा आं बेलासेसो फैदों नालाय जोङो न'आवनो 12टा जादों जाबाय फांसेखौ सोलायबाय फैसा होबाय फैसा होबाय बायदो होमबा फैसा होबाथाय जाबाय मोर कापটো যদি ভাঙি যায় ৰিটাৰ্ণ কৰিব আহিম মই এটো অনিয়ন তেল চুলি গজে চুলি গজে হয় না নহয় এবাৰ চুলি উঠিছোন চুলি গজা তেল এটো অনিয়ন কেনেকে লয় এটো আনকে যেনকে চুলি অনিয়ন তেল লোৱাতকে পিয়াজটোকে পিছি ফেলে ললে কেনেকে হ'ব হেটো তো ভালে ভাল না পিয়াজৰ কোনে লয় পিয়াজটো বেছি গোন্ধায় না এটো হল আপোনাৰ রিফাইন করা আছে বাবুনি মুলি আনিয়া बेखौ दा जाहोनि बे मोनसेया माने सानाव गरनै फुङाव गरसे मोनायाव गरसे ओमफ्राय नैबे मोनायाव आन्था गरसेल' हराव गरसेल' नैबे ओमफ्राय नैबे देर खपा करि सानसेयाव खेबनै 1.5 खपा करि खेबसेयाव दानिखौ जादो बेखौनो ओरैबो लाजायो खर'आव टुपिबो लाजायो इसेबो थान्दा हयज' खालामनो हाया जि नैया दसेनो मा जायो बाबुआ मुलिखौ जाखांबाय नैया नायनाय बेखिनिया मुलिखौ जाखांना माबोरै जायो बेखिनिया मुलिखौनो जाखांनानै जुदि गाहाम मोनबाथ' गाहाम जागौमोन माने गद'ल'सो साबाय थायोना लोमजानायथ' गैया एसे गुजुदों ओमफ्राय आरो एसे गगा मोननायबो दङ एसेबो माने थान्दाखौनो हयज' खालामनो हाया बाबुआ मा जायो नायनि बेखिनिया मुलिखौ जाखांनानै गाहाम मोनगोन ना मोना बिदिब्ला नोंथांमोनाबो दिनैनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुड नाइट बाय